नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्सनाव नोंथांमोनखौ आङो गिबियाव आंनि चेनेलाव बरायनानै लाबोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आङो दिनै फिसाजोजों माबायसा गेलेगोन मागोन नायबाय था आरोना। आं गेलेया गेलेनायालाय, खिन्थु आंनि फिसाजोआ माबायसा खालामो नोंथांमोना बेखौ नायलांबाय था आरोना। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। जोंहा फिसाजोआ दा एसे मानबायनो हानाय जाबाय नालाय, ओमफ्राय दा बेखौनो आङो देखायनोसै आरोना नोंथांमोननो। ना मामा? आयु दे मामा हाय होन, हाय होनलाय मामा। दे सना दे होनलाय होनलाय हाय हाय। जा दुस्थ' जाबाय आरोना, मानसि सासे नांखागौ बेखौ लानो। खिन्थु दा आरोना हारसिं मानसि, दा बिफायाबो गैया, दुब्लियाव थांदों फाथो दाननो। जों दा न'आवनो दोनगासिनो। ओमफ्राय जों दा दुब्लिथिंबो बोरै थांनो, गाग्रु गुग्रा ना दुब्लि बारिथिं। मामा दे मामा नायदो, बाबा होन, बाबा होन, बाबा बाबा। फिसाजोआ सोरनि लादों, बिफानि लादों ना आंनि लादों? कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। माथो मामा? आयु मामा, आयु सना, आयु बिफा गैयाबा गोदाव सोराव खालामखायो ना मामा। नोङो जों दा बारिथिंसो दंफैयो, दा जों न'आव थांफिननोसै ना मामा। न'आव थांफिननोसै, जों गेलेहैनोसै। आंखौबो लागोन दा गेलेनो मामा? आयु सना उन्दुआखैबो। खारदो नों, खारदो खारदो खारदो। आयु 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 दुस्थ' जाबाय नोङो, दुस्थ' दुस्थ' जाबाय नोङो। र' थाङा कारेन्ट फैयाखै दा? नाय इलाय नाय। आयु सना गरम ना? गोदोगोद दे गेलेद'। जा गरम, आयौ दे थांदो, ओरै सिद्दा थांदो दे, ओरै सिद्दा थांदो। ओइ बाबा जाया दे, बेखौ जाया बाबाय। गेलेनो मोजां मोनदों नोङो, गेलेनो जाया। नायदो लोगोफोर, जोंहा फिसाजोखौ जा दुस्थ' जाखाबाय दा। माखौ जानो नागिरो, आयु। ओमफ्राय हारसिंबाथ' नायनोनो हागौ लाया। बिफा थादोबा माला बिफाया एसे नायबाय थायो। ओमफ्राय आं हारसिंनो मेंग्लिखायो आरोना न'आव रावबो गैयाबाथाय। ओमफ्राय हायावल' थांनो नागिरो मानसियानो, जि जायगायाव दोनो बे जायगायाव थानो नागिरला दाना। प्लेसि ओइ मामा आथिंनो हर दे। मेव सना जाया। लोगोफोर थालिर गोमोन जानोसै, थालिर
नों जाया मामा नों जाया दे देनां देरबा जागोन जा दुस्थ' खालामखायो जा डिस्टार्ब खा नों जाया उनाव देरबा जागोन मामा देरबा जागोन दे ओरैबादि डिस्टार्बल' खालामोना जानायावबो लोंनायावबो मा खालामनो आरोना रायलांबाय थादो र' बिनि उतपातखौ नेसि आयौ सना थाम्फैया आं नोंखौ बुवाखै थाम्फैसो आं गावखौ बुदो सानदों नै नाय मामा आं नोंखौ बुवाखैथ' थाम्फैसो आयौ सना गबो लोंनो गबो लोंनो दा गोथाव दा पुतलाबो दोङो पुतलाखौबो लाया मोजां नाय सोबदो होमबा सोबदो नाय होन नाय जाबाय मामा बांद्राय सोबा आयौ खानायानो दाबो ओंखाराखै सना मानसि खानायानो दाबो गैया बेना नै होननानै खोन्थागोन आं बयनोबो दे आयौ बेखौ जाया होनदोंना आङो बेखौ जाया सना बेखौ जाया आयौ सना बेखौ जाया दे माने नै निखौ लादो नोंनिया हेलौ होन आबै होन दे आबै